हेलौ लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंसोरो गासैबो मोजाङैनो दं। दिनैनि भिडिअखौ जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट दङ भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट होननानै सानो। जायफ्रा ट्रेन टिकेट दानो बैसोरनि थाखाय नैबे भिडिअआ जोबोद मस्ट इम्पर्टेन्ट। भिडिअखौ जोबजासिम नाय, आं स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। थाम्बनेइलाव नायनानै आरो हमनो हाखादों जानांगौ। अब्ला फैदो भिडिअखौ जागायनोसै, गोबाव खालामनांला। लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थागोन, जोङो ट्रेन टिकेट दाननाय समाव जोङो टिकेट गांसेयावनो साथाम साब्रैनि दानफायो आरो लोगोसे बे समावनो मालाबा सोरबा थांनो हाया, सोरबा माबा मोनसे जानानै होयो। अब्ला बे टिकेट गांसेयावनो साथाम साब्रैनि नाम थायो। अब्ला जों बे टिकेट गांसेनि साथाम साब्रैनि नामनि गेजेराव जोङो सासेनि बा सानैनि बोरै केन्सेल खालामगोन लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थालांगोन। अब्ला लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थागोन। जोङो टिकेट गांसेयावनो साब्रै साबा थानाय नामखौ जोङो सासेनि बा सानैनि बोरै केन्सेल खालामगोन आं नोंसोरनो खोन्थालांसै। अब्ला नोंसोरो IRCTC आव फैनांगोन। IRCTC खौ अपेन खालामदो, बिनिफ्राय अके आव थुदो। भिडिअखौ जोबजासिम नाय नङाबा बुजिनाय नङा। बिनिफ्राय नै गाहायाव दङ माइ ट्रान्जेक्सन, बेयाव खनसे थुनानै हो। बिनिफ्राय नोंनि पिन दोननायखौ थुदो। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव होदो। सेम टु सेम होबानो जाबाय। खेबसेया जेरै बेबायदिनो होबानो जाबाय। बिनिफ्राय लगिनआव थुदो खेबसे होखांनायनि उनाव। अब्लाना बेफोरबायदि जागोन। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव नायदो माइ ट्रान्जेक्सनाव थांफिनदो गाहायाव। बिनिफ्राय बेयाव दङ लास्ट ट्रान्जेक्सन दं, माइ बुकिंस दं, बेयाव माइ बुकिंसआव थुनानै होदो। बिनिफ्राय नाय ट्रेन टिकेट दाननायफ्रा बेयाव जमा जाजोबगोन। टिकेटफ्रा नों बिनिफ्रायनो डाउनलडबो खालामना लानो हायो। नाथाय बिनिफ्राय ट्रेन टिकेटखौ डाउनलड खालामबा मोजां कुवालिटि फैया। आं नोंसोरनो मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमोन, नोंसोर थांनानै आंनि बे चेनेलाव चेक खालामनानै नोंसोरो ट्रेन टिकेटखौ मोजाङै कुवालिटि डाउनलड खालामनानै लानो हागोन। अब्ला ट्रेन टिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव दङ। आं मोनथाम टिकेट दानना दोनदों, बेयाव नायबानो जाबाय। फार्स्टआव खनसे नुनोसै आं। फार्स्टनि टिकेट गांसेयाव बेयाव साथामनि साब्रैनि दङ, नायबानो जाबाय नोंसोरो साब्रैनि दङ कनफार्म टिकेट गोजा। बिनिफ्राय सेकेन्डआव दं, सेकेन्डआव साबेसिन दं नायबानो जाबाय। सेकेन्डआव सानैनि दङ। बेनिफ्राय गाहायाव दं थार्डआव नायबानो जाबाय। थार्डआवबो सानैनि दं। आं दानना दोनजोब्बाय मानसिफोरनि। बिनिफ्राय बेयाव नोंसोरो केन्सेल खालामनो थाखाय नैबे आं सिगांखौनो लाग्रोसै। बेयाव साब्रै दं सिगांनियाव। फार्स्टआव बिजय बादा 2 रङिया दं, बेयाव खनसे थुना होनोसै। बिनिफ्राय नोंसोरो नैबे 3 डट दं, बे 3 डटआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय केन्सेल टिकेटआव खनसे थुदो। बिनिफ्राय नोंसोरो जायनिखौ केन्सेल खालामनो बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। बेफोरबायदि सानैबा सानै। बिनिफ्राय नैबे केन्सेलाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आरो नोंसोर गासैखौबो केन्सेल खालामबा अलाव थुनानै होदो, बेनिफ्राय केन्सेलाव थुदो। अब्ला सासेनि खालामबा सासेनि टिक मार्क होदो। बेयाव नोंसोर बबेनिखौ खालामगोन सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय केन्सेलाव थुदो। लोगोफोर आं टिकेटखौ केन्सेल खालामा, आं नोंसोरनो खोन्थानो थाखायसो बे भिडिअखौ बानायदों। नोंसोरो बिदि टिक मार्क होनानै नोंसोरो केन्सेल खालामबानो टिकेटआ सासेनि केन्सेल जालांगोन। आरो सानैनिबा सानैनि बेफोरबायदि टिक मार्क होनानै केन्सेल खालाम, अब्लानो सानैनि केन्सेल जालांगोन। लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायनानै नोंसोर बुजिबाय जानांगौ, हमनो हाखाबाय, नोंसोर रोंखासिगोन बायदि मोनखाबाय आङो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै, बारा गोबाव खालामलांला। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबसै। अन्नानै गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, गोदान आपडेट चेनेलखौ। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ हगारबा नटिफिकेसन नोंनाव थांनाय बायदि आरो नोङो बयनिफ्राय सिगांग्रो नुगोन। लोगोफोर अब्ला बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।